चिरांनि देवस्रि रयपुराव मुलुगनां आबहावा सान फालिदों। बिटिसि सरकार हाग्रा बिफाननि बानजायनायाव दिनै मुलुगनां आबहावा सान फालिदों चिरांनि देवस्रि रयपुराव। दिनै 5 जुन मुलुगनाङैनो आबहावा सानखौ फालियो। थिग बेबादिनो बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि बानजायनायाव चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय रयपुराव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारिजों लोगोसे रायजो राजा जथुमनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरि एसएसबि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। चिरांनि मानगोनां डेपुटि कमिशनार आरो चिरांनिनो मानगोनां एसपि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बिथाङा दंफैयो। आरोबाव WWF नि मावथि बिथांमोन दंफैयो, बिथांमोनखौबो बरायबाय। आरो WTI नि मावथि बिथांमोन दंफैयो, बिथांमोनखौबो आङो बरायबाय। आरोबाव लोगोसे बे देवस्रि एबा रुनिकाटा बा दादगारि बे ओनसोलनि गासै बे दिनैनि बे हाबाफारिखौ मोजां मोननानै बाहागो लाफैनाय गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो आङो नोंथांमोन गासैखौबो आंनि खुलुमनाय, मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। हयथ' बिटिसि सरकार गोदानै दानायनि उनाव बा आसाम एसेम्बलि बा आसाम इलेक्सननि उनाव बा गोदान सरकार दानायनि उनाव आङो नागिरनानै